বকে অবহাই চিনি ত্রিপুরা হানি যে প্রশাসন দুর্বল মানি কারণে তিনি মেগা ত্রিপুরা বন পাবলিক রক আসক সাকে বড় তামানে এক সকনানি বড় তামানে সাহস মানো তিনি जों बाहायखेन बिश्वजित देबबर्मानि कगनो जों आयं उत्तर त्रिपुरा बखा वासंनाय खाय घटना कतर मानि जों नगो एकदम भिडिअ फटेसिम बसकांगनो सै वग्रंनो डक्टर माइके बोथार मानि जों आबो नुखा साथे त्रिपुरा हाव तो गोबां जागा नुगुनो ओंखा आ बुरैनि क्षेत्रे যদি आगिनि सिमिनो पुलिस प्रशासन नतबा राजनैतिक भावे राजनीति खालायनाय बहायनो अबनतयै सुदु राजनीति माइलेसे नालायनानै साखथारलायदोंसो एबा खेनो साखसांनि पोस्ट पोजिशन रां खानानै आबोसे साखथारलायदोंमाने हाय नुजाक्सियो किन्तु बरकनि तामाने ह्यूमिलिएशन बरकनो जे जराते के मेंटल डाउन खालायजाक माने करे बा बरक रक्ताबो सिक्योर ङां तमने आयं बखा खांखेना प्रशासन बखा त्रिपुरा हास्टे विशेष खालाय त्रिपुरा हास्टे बेलायखेना चिनि नजरो कलायलिया चिनि प्रोटेक्शन करी इनका अपने बागिनो अमायका साहस माते माविनो तबो चिनि मेगा त्रिपुरा ने क्षेत्र खांखेना अपनो जों नगैबो मानखा जे खरसा बोरै सिक्लिनो बाक्सा सोशल मीडिया सानानि चेष्टा खालायो जे बेलाय साहस फुनुगु बेलाय तमाहनाय चलारनो कलारनो उफु आबहाय रखबो सानानि चेष्टा खालायो दिनै आं दिरनो सावन काहांखे खोनादि निरक चिनि मा बंशरक चिनि साजलारक निरक चलाने सेक्शन आं दिरनो सानानि मुसु अजराव निरक अबाहायनो कक सानानिया तमाने केनो चिनि बररो खुसरुई जे प्रफानो तंमाने बागैनो अमहाय खलाय तिनि बोजे प्रतिबाद खायनाने रंखा कायसा पब्लिक प्लेस कायसा इ थायसा खसानाने भादमांखा आबनि सिचुएशन से नंगां सुग्रादि बाहाय खलाय तिनि आरो मेगा त्रिपुरानि ने आसल बाहाना जों केनो अमहाय कक साखामो जे आरने बोरै बरक बाहाय के बो साहस खलायबा बो जे असजर मांखा आगि बनि पास साबोब्ले परफेक्ट दंबा एक्सेप्ट गॉड हिमसेल्फ नोबडी इज परफेक्ट ईश्वरनि बादे केबो सय साजा करै किन्तु अ सय साजा करैनि बिसिङा फान प्रेजेन्ट सिचुएशन जों मा सबिनाय खाके मेगा त्रिपुरानि गादाव जों बासा थाइक्लायो दिनै जतनो जाया खालाय माने हयतो आलका चिनि सलायाङै मानो किन्तु जायानो जे नों जाया हवै जे नोंबनो साराय लामा तुबो माया एबा केना जाया खालायखानि नोंबनो तत्रावो मदकि खावै नों तमाने समुद्र खिक्लाय रैनाय आहाय दिबा नों जेफ्रा सय जाजाक बफ्रंबा बरक सय जाजाक ग्रेट बफ्रं जाया बरकनो जाया खालायलाय तंमानिनो जाया सिचुएशन नो साया परिवेश नो जेफ्रा सय जागा तो बने बरनो से इंटेलेक्चुअल हनो बनो से ज्ञानी हनो गखाय तिनी नों चिनि बसाङै से चिनि बरङै से जाबने यांग जेनेरेशन रो निराव माहायखे निजेनि दफाने सिक्लेनो निराव याक्सि सुलमानि बो मेडियाव गो सिखा जे आं किसा आइगि लय हाया ना माने लय हाया त माने दवा हायफनो आं नंमानि सामने ना आं याकावै काहा लामाव चेष्टा खालायखा हिमनानि बागै आं नताबनो बनालि बो कन्फेस खायखा ओके रेक्टिफिकेशन नखा रेक्टिफिकेशन आबं केनो त माने बरंनि टर्निंग पॉइंट गोबां बर' भुल भ्रान्ति खालायो जेफ्रा सुद्राय फायो आफ्रो बने वानमा सिंसके बने लाइफ त माने मंसास खालायो मानो अब मोस्ट वेलकम बेलेका हम सिबले बने वा सकमानिबा इनका अमाय खालायनानै बागैनो रिहाब सेन्टार होथों बा जों गार्जेन होथों मोनसे सिविल सोसाइटी ओ जारा जों जे गोरों दंनाय रक जों साबनि बागैबा दसादि जों जेने बसानि बागैखे बेलेके दायित्व ना लायो बसानो देराजांना किरु आमाय केनो ताबो लिडार्स माने तांबा लिडार्स रंगा केनो निजेनि नुखुंनि बायरेबो सोसाइटीनि कगनो जारावा सकमानाय बरनो होनो लिडार्स लीड खायनानि बागै थाङैतमु ओके लिडार्स रो अबाय केनो लीड खायो जे निजेनि बसानो बनायो निजेनि बसानो हामजाक माय केनो दखानि बसानो बा हामजाक बा पारा प्रतिबासिनि बरने बसानो अबाय के हामजाक माने बागैनो खराय पेटाय मांलायो लीड खायलायो
जों सिख्लानि लिडार हिमो तिख्लायलायो बा बुरिनि लिडार हि तिख्लायलायो बा चौधरीफोर ताबो नारांफोर तारांफोर गोबां मानसिनि समाज चिनि ससाइटियाव चिनि तारमाने आइन कानुन माने ताबो कास्टमारि ल हायर गोबां मानसि खालायलाय माने आबो तामबा अब हायरावनो जाया बरक जाजा करै हायफानो एक्सट्रीमो जेनो थांगेना तहिनि बेरा रलायनानै थांथानि न अम हाय लिडारशिप मा अखलायबो नतबा अम हाय कायसा तमानाय सिनि इंडिया पेनल कोड नि इंडिया नि जेटा पेनल कोड तमने आबनि बादे बसिनि समाज गोबां मा धरननि जों शासन खालायलाय मानो गोबां मा धरननि जों देबे देरा लायो या अपने बाकी न तब जरा यंगस्टर्स जरा रिहाब सेंटर पर जाका बदे बा देरा लाइका मंगसा से के बा देरा लाइका आपर उन प्रोटेक्शन रोना नि बांगै न सिविल सोसाइटी व जरा कहां वा संना नि कर रोगा खना आपर न प्रोटेक्शन रोना नि बांगै खरांति सालाय बा आगो लाय आबो सिबले इनके तब नाय नै दिसि ने तब मेगा जे अमाय खलायजाक माने जों आइनो नाय ने हाखा खेनो बुरि रंनि जागा न जों मानाय दुकनाय बुरि रंनि जागा पर जागाव नायदि सिनि बुरि रंनि सृष्टि खायफ्रानो चलाबाय बुरिनि कायसा टू जेंडर्स दङ टू जेंडर्स नि बिसिङो सिनि तब सिनि समाज प्रेक्टिस तमने केनो पुरुषतांत्रिक समाज जों तमानो पुरुष रंग जेसाफान खलायमान बरनो जों खरांति सारागलिया बर जेसाफान देराय तंफानो बोहिकनि ना बै बाहायनो बुरिबा सय मा तंसने बोहिकनि मा तंसिनाय गोबां माइके गोबां मा सती दाहा प्रथा निचिमिन गोबां मा जों रिसायनाय फैके इतिहास नायनो गंके गोबां मा जागा पुरुषतांत्रिक समाज हमा जागा गोबां मा जागावनो सिनि बुरि रंनि जेंडर बेलायखेनो तला कल खलाय थांमाने बागै एजुकेशन होयते लीडरशिप होयते इन एवरी बरने अमो जागाव फील्ड जों तमाने बुरि रं बर बेलायखेनो तलाव थाङै पाइ इनका आबोनो तिसाय ताबो नेताबो मलंखो मोटामोटी तिसा जागे फायखा थिंने हायपानो जागा जागाव अनेकता जागावनो बुरि रं बेलायखेनो तमाने निसो स्थरो बसबास खायमा दङ रांखौ पैसा होते आरंभ खलाय एजुकेशन होते आरंभ खलाय चिनि लीडरशिप पॉलिटिकल लीडरशिप नतबा सोसाइटी ने कोनो लीडरशिप ताबो बाहायनो जों बुरि रं खरांखौ तो खति साइ कक सानानि बा आसक थाइ कायसा काहामानानि आबो जागावो बेलायखेनो चिनि तमाने बेलाय कम वासनाके परसेंटेज बेलाय कम नुकजागै तंखो मेगा ने बेपार अब आं सानानि बसु जे जों बुरि रंनि जागानो जों नायtung नायलेखा खायनो आइनि बखां नायनेखा खायनो बुरि रंनो बुरि पुलिस से मारनाय एबा खायनो बुरि रंनो हरंगे खसानि सका मारनाय याम साल आइ से मारनाय अब नां प्राय न सासावो आइनि बखाव थांखा खाय बरक जे बुजिया सुसिया न हायनो थाङै बनो जे सप्रखबै बुलायखा खरसा बुरिनो अब हायनि मे इभेन कक बायबो बुरिनो हतों सलानो हतों जों लाइ सिकक सालायमेया आइनों खाबलाय पेक्ट आइन बेलायनो कराक बेलायनो म खाथन जाक थिंनो हायफेनो आइन बंगो खाले खायनानि थांथानि न चिनार आइनो सन्मान रुजाकलियानि बागैनो जरा जरा अब हायरबो मा होनो पुलिस प्रशासन रंनो नगनि सैरिजाक बर फानो नग बरने बाङै प्रोटेक्शन रानने बाङै तेकिसिसा बर खरांति सावो हायरंगे आं जरा जरा जलै मा हानो थामसिकागै एमन के बर मकल बस कांगन नगै आदिनो बां नुखा भिडिअ फटेस नुखा मकल बस कांगन बर नगै नायरवे बर गोबां मा इन्सिडेंट खलायरे बर नाय मा दङ नाय दंलायो तमाने के एमन जागाव सखासिन आरो आइन कानुन हत्या खलायजाक त्रिपुरा राज्यका आइन कानुन हत्या खलायजाक कथै आइन कथै बा मंसा फांसन खायमेयाब्ले कथै आइन नङै दङ कथै चिनि दफानि बायखेनो आइन खेनो कथै नंकिसा सकामो नुखना बक्सनगर दे धनपुर ने इलेक्शन वीडियो फुटेज सीसी कैमरा ने बस कामोन वीडियो फुटेज ने बस कामोन बरक तमानाय बेनि बाबे बरक सापा बुट रलायते माने ने रंनो खना आबने रिएक्शन साबो नाखा आबने खरं साबो तिसाखा इतो आहाय खलायमाने बाङै गोबां मा बर आं निजे ब थाङै चिनि दफारनो नायसुइखा बबो थाङै तमान धनपुर बरनि चामंग काहा दङ बनि तंथाय काहाम दङ हा मानिक सरकार नि आमलो बाहायने 25 बছর बनि परे बचुं तमाने केन्द्र मिनिस्टर तबो चिनि तमाने प्रतिमा भौमिक
bo bahen ta ba arne korosa central ni kaisa manager do kintu बाद बाकी फतार हानि फाइने बरोने थाने खाना लामा बकाहाम सामंग बकाहाम तई काहाम कारण काहाम यहाँ चीन बरोने आर खाना 10-15 किलोमीटर ने परे खाना एकदम बेहाल अवस्था आर ना तो आइन ना तो बरोने आर पाइन किच्छु करे ते ओमा हाइके न चीन नेता बो मेघा ने क्षेत्र बांग अबनो ना बेले आगे बो सावता बो सानाय चीन बरक द फारो सचेतना करै चेतना करै माने बागै ताबो मासा मासा के चीन बरै बसारो फातार हानि फाइने रंग के मेजॉरिटी थाका चीन सला रंग साकनांलिया इनके बा चीन बसाबो तै रंग त माने ना लामा मांगसि रंफ्रेखा लामा मांगसि बुखा तखा नो राइट एट ऑल चीन मंगसा अधिकार सिकरे अर्नियो चीन लॉ बोलते चीन आइन बोलते चीन थानी किच्छु सिकरे हाइसि केस रोलताबो तमांग लाइने केस रोलाने थाना एफआईआर देखायखा हि सोंहलायो घटनानि परे आं तिनी हाय बयस जराव नायनाय माने घटनानि परे जेफ्राफानो तीव्र निंदा करेছি तीव्र निंदा করেছেন আবার হাইমাং সালাই তীব্র নিন্দা করার পরে পেছনে কি রয়ে গেছে পরবর্তীতে কি হবে আপনি কিছু করে আপনি বাকি চিনার নেও ঘটনা কেন যতন সেলেংখা মনামখা টেকটংখা সালাইও ঠিক না কি বলে আপনি প্রোটেকশন সাবো খলাইকা ভবিষ্যতে ইংয়ানি বাংলা বলে সাব প্রিভেন্টিভ সাবনি প্রিভেন্টিভ না জাকা বমাহাই সিস্টেম না जों सलायलाय जाका गानि बुजाक माने आबनि तो बेलायखेनो चाया आं तिप्रा सारंनो आं जतनो आबान काइने जतनो खरां तिसादि बुरिरंनि प्रोटेक्शन नांगो बेलायनो बुरिरंनो प्रोटेक्शन रनानि बागै निनि आनि बसानि थानि बमो सफायनाय ओंगैबो दङ आबनि मै जतनो खरां तिसाना नांगो आं आयां बखागोन आं बेलायखेनो आबान कायो जतनो खरां तिसा जाबायदि तमानि खायनो जों कमसे कम प्रतिबाद खायखाङा के प्रतिबादनि खरां सालसा बहा थाय हाय कुसुङै ब सालसा नुकजागनाय हायसि एन जत खरां तिसानानि आं जत माने चिनि स्टुडेन्ट्स हते आरम्भ खलायै आम जनता जतनो आं रिक्वेस्ट खाय जतनो खरां तिसादि चिनि दफावो अन्नाय खलाय जागै तमखा बुरिरंनो अन्नाय खलाय जागै तमखा बुरिरं मैं यहाँ आं बुरिरंनि सेक्शन बखागोन कायसा कक सानानो निरो सयखा जों 75 बছर कातो तिंगा जों सयलाय फेखा आ सयनायनि ब बेतला सयखाङाखा आबो स्राय मुं थाङो सयमं काहाम ठीक न हायफान बेतला सयखाङाखाय प्रतिबाद खायमे आङाखाय गोथै हायखे दङाखाय आ गोथैनि परिणाम तांबा सक सावै थांसिनाय नोंतै नों हामाति साय फायमानिया आबाग एकटा स्राय मंगै थाङा आ लेभेलाव सौगै खाहैसि जों बुरि रता मथा मंगैमान जों सरस्वती लक्ष्मी दुर्गा काली जों ताबो कालिना कालिनि रूप नानानि जों जरा सफाय खाहैसि जों काली हाके मा बासानाय हायसि जों हलायो चिनि बुरि रंनि गांखे न जरा जरा सालायो चिनि बुरि रंनि के कोन जागा सिकरै तबाय सालाय जों आबो मूल मंत्र आबो सिं उन्थियावसो यदिके उनाव के साबो के ससुर बारी यदिके के साबनि नाव उनके बापेर बारी उनके ताबो नु साबन आरो त उनके छेलेर बारी जों बुरि रंनि नाव बरसा जों बुरि रंनि नाव बर चिनि अधिकार बसि चिनि न खायसि जों अधिकार बायसि जों थाङै मा थांनाय बुरि रग आंने न साव फारि सिसादि आर चलारगने आं सानानि मोसुङो जे दफा बुरिनो सन्मान रनानि रोंया आ दफा कोनो दिन बासाय माया कुसु कासाय माया जे नुखुङो बुरिनो सन्मान करे आ नुखुङ लुपटंनाय आबो कलुनाय अबसे ककबै बर्तमान प्रेक्टिकल नुवा संनाय नायदि जे नुखुङो बै बसाबाय हे काहाम खे तंनाय मा फानो सन्मान खायनाय चला आबनि सन्मान नु जुदां थांबायसि आंतजे ना हायनो बुचियावैनो बैनि दफाराव बाहायनो चिनि दफानि चलारनो साकनायनि बाङै चिनि बोरै बसारनो लामा बां मसे रेप खायो पदे परख्लायै चामों हाया चानानि प्रेक्टिस मेगा के बसाय जों साकनाबा सफाय माने बियान्ति सफाय फातारनि बररंनो तयफै फैचार फाय चिनि बिसिङो नाके एरलायो इनका आरो जागाव ताबो चिनि बुरिरंनो रखा खायनानि बाङै बुरिरं तो नाङो निरक चलारनो बोसों नाङो निरक बारनो जोंनि खाखादि निरक चिनि बाङै ता रक्षा बदन किसा सगां थांखा तो माने निरक जोंना प्रोटेक्शन नङियाखाय निरक चिनि बेरां याखाय फिजिकली तो मेंटली जों स्ट्रंग फानो फिजिकली तो जों बसाकबाय तो जों नरम बले निरक चिनि बेरां बासादि आबो आं निरक थानि तिनि हाय सालन थाने आं
खाबाय खुबायनो कयो हायसि सिसादि चलाबो सारो निरम का फान गना निरम ने फान न सामो थेपादि अमा एके मेंटालिटी हाया खलाई नि बरम न न अमा एके ताखादि चिनि बरम न साखनाय ने बाय चिनि बरे रंजे खलाई त मने आबने पेन आबने दुख आबने न बुसिरे ने नांगो आबने बाय निरम थाने अबने न साराने मसुंगो तिने हाय सालो बेलायखान दफाने हालाव नवान सखाङा के बखा लिगो बेलायखान सिचुएशन चिनि बाङै हाया बेलायखान आं थांनाय रबो साका मणिपुरले वाइसा इंसिडेंट बाइसे किसी सा इंसिडेंट नंग बाइसे बरले एजुकेटेड बा सारा पृथ्वी सारा भारतवर्ष जतो जगह पिखाक जक थांनाय जतो नंबर ने गाड रनाने हने आगो फाइमान चिनि त्रिपुरा हांगा केनो चिनि आरहा केनो थानसा रंग दिहि चरि लाइ सि तावतर के चिगलाइसे मातंग ख हाइसि बरना आर के बीजेपी खलाइनि मिनिस्टर तंबाय बर रिजाइन रना हें लेखा सिनार हांखाय चिनि बुखौरक से चिनि दाखौरक से जरा जनजाति मुचा तंनाय र बर अबा किसी उल्टा से साइट मके किरमा संसार को एक दिन से कांग नुका बरि चला खरसा लीडर नुका बरि खरसा लीडर आंबो मुकाय सालिया निरो जतो नसिना बरने तमाने कबर वाइ जामा हाय एब्रनो आइलां कोइलां कक सामा हाय दामे सासिना एकदम जुदा प्लेनेट नि भाइ मा हाय एकदम बन बन बखराव को सिगरिका राजनीति बायने देसं फियक जंना इनका 70 बছর 75 बছर थाका ताबो फियक जं एसानि नि दफा हा ताबो फियक जं एसा आबनि बाङै आं साराने मसुङो जों ताबो बां सानाय थांनायावबो साखा जों पारा पाराव जों माबा मांनाय तमा हनाय बेलायखेन सचेतन मांनाय जों कमिटि खानानै नांगो ते कायसां केनो जों थानाव थांफोनो चिनि काहा खलायसिनि बिचार माया जेहेतु चिनि बोरै बोसारनो आं सतर्क खायनानै मसो सलारनो बो मेन टाइम आं सतर्क खायनानै मसो साइजों साइनै खलायै हायनो पाकाव गइता थांदि निरब निरने लगेव तुई अंखर दे बोरै जों टाइमफ्राबो साका फिजिकली जों नरम जों गाट करिखे जों अंखर माने रसाया हर अंखर माने रसाया इंगा केन हायनो गार्जेन रनो सायाव हायनो अंखर माने बाहेराव बेलाय जाया निजेबो सतर्क मा तंनाय जेहेतु चिनि आरो प्रोटेक्टेड दिया चिनि आरो प्रोटेक्शन चिनि करि चिनि हाव आबनि बाङै निजेबो तो कायसा सतर्क मा तंसिनाय चिनि आरो केन एक दाल सातंग चिनि चला बसार खासिया परासना काहाम के खलाइलिया अंखाय तमाने खाली दिमाग सेटन का घर बखरक खाली तमाने बै ना व्यवसाय खलाइमानो ना चाकरी मानो अंगाके बरने बखावो बर बुथु बुथु के तमाने कालबादर आचलायने राबार बागान आचलायने हामियावन चलायने बर चिनि बरनो न सिकार खायने वाइजों खताम खलाइमेया साहा फातानि फाइनेल खने खताम खलाइमेया चिनि बरनो खलाइ राबार बागान खासि लायो आबनो आंनि सानानि मसुङो सिभिल सोसाइटी जतो सेक्शन बरनो आं थांनायाव बकयखा जारा लेखा करं हे टाउन लेखा चाकरी खायखा बसा फोरोंनाय हे टाउन न पांलाय फायो काहां कप तांदि आमेरिका बा तां तंदि हायफान मा सवाय सवाय निखे निनि पाराव थांनि बरबाय मालायदि काहाके काउन्सिलिं खायदि नों जेहेतु सिगित समाजन फायखाबा निनि पारावले बाहायं तका सारा तिप्रा रायजो गुरि नायखाङाके एब्रे खारसुसु सिंगो न bolong जा पारा bolong जा एब्रे न माने खरसा कम्युनिकेशन काहाम करे स्कुल पारानि हाया जतो टु टाउन फाइमे स्कुल पारानि हामिया न नायै अब फातार हानि फाइने बांलादेश र दाबल नायसिनाबा नंगो थांगे आरो नाया हांगाय आनि पारानि स्कुल निनि पारानि सिक्ला सिक्ले र देराय तमाने बुरा चराय देराय तमाने आबर नायने जारा सिगि तो टाउन हल टाउन न तंफायने आबर थांगे मा सवाय सवाय नि बरबाय मालाय माब्ले अब त सिस्टेम र खलायबाय दि हने आं थांनायबो बखयखा आबानि मां तिने आं अबनो न सानाय मेगानि क्षेत्रे जों गाना माबा सानाय अब त कक थिंनो हायफानो प्रशासन तो जों रनाय एफआईआर खायने जेफा खायने बर तो तेबो इंसिडेंट कत न फानो बर जोंनो किच्छु फानो जोंनो म खलाया शासन व्यवस्था करै आबानि बागै खरंति सालायने अब तो कक ठीक हायफान आं तिने हाय साला अबनो न सानाने मसुगो चिने बोरैबो सारो सतर्क अंगदि सलाबो सारो सतर्क अंगदि ते एजुकेटेड जारा तमाने चाकरी खलाय जारो दायित्व नाखे बेलायखेन जानाय आनि कौनो ते फलंदिया तिने हाय जरा रगो आबनो न जों बखा हिलिगि कौमा कसारो जतने थाने आं या करो जुर खलाय जतने थाने आं कबगो जे जों जतनो चिनि दफाने बाङै दायित्व नालायनो जत्तो सेक्सननि इंटेलेक्चुअल बरो न सुदु पत्रिका परे वइ सा नङै सिमिता दंदिने आं कगै आनि कौनो नमस्कार